बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लाबोनानै होफैनो लानाय जादों। दा बेफोरनि गेजेराव नोंथांमोनहा माखासेखौ मिथिखानायबो जानो हागौ, मिथिखानायबा स्किप खालामनानै बारलांनो हानाय जागोन नेक्स्टआव। दा बिदिब्ला फैदो फारि फारियै बबेयाव मा दं नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। दा सिगाङाव नुनो मोननाय जादों जे थांनाय बाराव सुपार साइक्ल'न आम्फाननि गोबां गोहोम भारताव नुनो मोननाय जादोंमोन। दा बे आम्फाननि उनावहाय फिन निसर्ग गिख्रंथाव मोनसे बार मोदाय हथात साइक्ल'न फैबावनाय जाबाय आरो बे फैनायनि खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लानाय जादों जे IMD एबा अर्थात इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ प्रेस रिलिज होनानै दाखालिनो बेखौ फोसावनाय जाखादोंमोन। दा बे हिसाबै दिनैनि गेजेरावहाय फैबायबो होनदों जे आरब लैथोनि सेरजों नांजाबनानै थानाय ओनसोलफोर बेसिकेलि महाराष्ट्र रायजोआव जोबोद गिख्रंथाव जानानै दङ थासारिया। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनाय जादों। नोंथांमोना बेखौ चेक खालामबाय थानो हानाय जागोन। नोंथांमोना IMDनियाव नोंथांमोना गावबागाव नायबाय थानो जुदि बेफोर बोथोर बिगियाननि सायाव नायबाय थानो लुबैदोंबा नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों, बेयाव थांनानै गावबागाव चेक खालामनानैबो लानो हानाय जागोन। दा नेक्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोननि थाखाय सेनिटाइजार बाहायनायनि सायाव सांग्रांथि होनाय जादों। दा बाहाय मानो होनाय जादों नोंथांमोना बाहाय फुलि नायनानै बुजिनो मोननाय जागोन जे सेनिटाइजार बाहायनाया दासान्दि जोंनि जायनाखि कभिड-19 थासारि बेनि थाखाय जों साफ्रोमबो बाहायोआनो होनजासै आरो बेखौ गोबां बिथिङाव गोबां समाव जों बाहायो। नाथाय बेनि गेजेरावहायनो माखासे बिथिङाव बेखौ बाहायनायनि माना एबा बाहायजाथावै जायगाफोर दङ। अर्थात थासारिया बेबादियाव माखासे थासारियाव बाहायजाया आरो दा बेफोर जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे सेनिटाइजाराव 70% बेसिकेलि मेक्सिमाम सेनिटाइजारफ्रावनो नोंथांमोना नायनानै नुनो मोनगोन 70, 80 बा 65 बेफोरबादि पार्सेन्टनि एलकहल थानाय जायो। दा बे एलकहल थानायनि थाखायनो माखासे बिथिं गुदुं एबा अरनि साखाथियाव बाहायोब्ला बियो खैफोद लाबोनो हागौ होनदों। मानो होनबा एलकहला अरजों लोगो मोनोबा बियो थाबैनो जोंनो चान्स थायो। दा बेनि थाखायनो सिगारेट सोबनाय, ओंखाम संनाय बा जायखिजाया अर सावनाय एबा बाइक सालायनाय, बाइकनि गरम उखुन्दै दा बेफोरबायदि खाथियाव जुदि सेनिटाइजार बाहायोब्ला बियो जोंब्लावनो हागौ होनदों। दा नोंथांमोननि थाखाय बिनिनो मोनसे एग्जाम्पल बा सावगारि दिन्थिनो नागिरदों दि गाहायनि सावगारिया बेनो जे लामायाव सेनिटाइजार सारबाय थानाय समाव बाइक जेनाखि सालायनायनि उखुन्दै दा बेजों लोगो नांनानै अर जोंब्लावदो। दा बेबायदि गोबां खैफोद लाबोनो हागौ होनदों। बिनि थाखायनो जोङो माखासेखौ सानै हयै सांग्रांथि बायदि जायगाखौ नायनानै जों सेनिटाइजार बाहायनाया गोनांथि। दा बिनि उनाव नुनो मोननाय जादों नाम्बार 3आव अनलाइन क्लास लानो हायैनि फरायसा सासेया गावखौ फोजोबना लादों होनदों। दा बे कभिड-19नि थासारियाव अनलाइन क्लास सोलिदों, जिहेथु नर्माल एबा फर्मेल क्लास सोलिया। दा बेबायदि थासारियाव गोबां रायजोआवनो बेबायदि फोसावनाय बायदि केरेला रायजोनि सरकाराबो अनलाइन क्लास लानो थाखाय फोसावदोंमोन TV चेनेलनि गेजेरजों। दा बेयावहाय नाथाय मोनसे न'खरनि सासे सुबुं दुखुनांथाव बिथाङा देबिका मुंनि बिथांनि न'खराव बेबायदि अनलाइन क्लास लानो हानाय माखासे खाबुफोर गैया होनदों। TV अर्थात एन्ड्रइड मबाइलबो गैया होनदों। दा बिनि थाखायनो बिथांमोना देबिका बिथाङा थाखो 10आव फरायदोंमोन। बिथाङा गावनि जिउखौ फोजोबना लादों होनदों। दा बे खौराङा गोबां सिगाङावनो भाइरेल जाबाय थादोंमोन। हथात समबारनि बाथ्रामोन बियो, समबारनिमोन, नाथाय नोंथांमोननि बाहाय मंगलबार लिरहरनाय जादों, समबार मानदेनिमोन। दा बिनि उनावहाय बिथांनि जिउ फोजोबनाया भाइरेल जादोंमोन। नाथाय बेखौ दिनैसो नोंथांमोननि सिगाङाव मानो होखो साननो हागौ। नोंथांमोननि थाखाय दिनैसो बेखौ मोजाङै नायफिननानै फोसावनाय जादों। दा बिनि उनावहाय नुनो मोननाय जादों आसामाव फिन IED अर्थात इम्प्रभाइज्ड एक्सप्ल'सिभ डिभाइस बोखांनो मोननाय जादों होनदों। दा बे जाथाया दिनै तिनिसुकियानि बगाफानियाव मोननाय जादों होनदों। दा बेखौ भारतारि रौनिया हान्जाया बोखांनानै डिफ्यूज खालामनाय जाबाय होनदों। दा कभिड-19नि गिख्रंथाव गाग्लोबनायनि सायावनो बेबायदि आरोबाव फिन माखासे उदखारिफोरनि जायनाखि थासारि लाबोनो नाजानाय, दा बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोना कभिड-19 थासारि आसामनि बेलायाव। दा बेखिनि समावहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों दहाय 4टायाव आपडेट खालामनानै होदों जे 67 पेसेन्टखौ डिसचार्ज एबा हगारनानै होबावनाय जादों होनदों। दा बेनि बेलायाव बबेनिमोनबो हगारना होनाया नोंथांमोना नुनो मोननाय जादों सनापुर CS39, ओमफ्राय नुनो मोननाय जादों FAAMC हथात 10 जन, बेनिफ्राय डिमा हासावनिफ्राय 7 जन, बेनिफ्राय गुवाहाटि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल 3, बेनिफ्राय SMCH2 नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन। बेनि उनावहाय बेफोरखौ नोजोर बोनानै बाहाय नुनो मोननाय जादों टटेल पजिटिभ मोननाया जादों 1672, डिसचार्जआ 404 जाबाय, ओमफ्राय एक्टिभ थानाया 1261, नाथाय थैनाय आरो माइग्रेटआ एखेयानो जानानै दङ। दा बेखिनिमोन। गुबुन नोंथांमोननि खौरांफोर नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायनानै लानो हानाय जागोन। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय।